लोगोफोर गुड मर्निं फुं जानाय लोगो लोगो ओरैनो थास्लायस्लाय लेखा फरायनि इन्दिरा बर' लिरनाय हिन्दु आइजोफोरा माब्लानिफ्राय सिन्दुरखौ बाहायबोआ बिनि सायाव सिन्दुरा मोनसे देलायग्रा मुवासो गोदो गोदाय नाथाय भारत हादराव सिन्दुरनि बाहायनाय गैयामोन चन्दनखौ देग्लिनानै बिनि गुन्दैखौसो हौवा हिन्जाव बयबो खाफालाव फुननानै लायोमोन जारिमिन बिलाइयाव मोननाय बायदिब्ला 3000 खृष्टाब्दआव जेब्ला महम्मद गौरीया भारतखौ गाग्लोबदोंमोन अब्लासिमबो भारतआव सिन्दुरनि बाहायनाय जायाखैमोन नाथाय जेब्ला बिसोरो हिन्दु रायजोफोरखौ गाग्लोबनानै बै रायजोनि आइजोफोरखौ हमै हमै लांनानै गावसोरनि बेगम खालामहैदोंमोन नङाबा खानानै दोननो लांदोंमोन अब्ला जोंनि भारतनि हिन्दु आइजोफोरा मंगलफोरनि आखाइनिफ्राय बारग'नो थाखाय अमानि थैखौनो गावसिनि खाफाव दाग्ला फुननानै लानांदोंमोन मानोना मुसलमानफोरा अमाखौ गोथार नङै मुवा साननानै लायोमोन आरो अमानि थै फुनलानानै लानाय आइजोफोरनि मोदोमाव आखाइ होआमोन बेबायदिनो उन समाव बेनो गोजा फोथानि बाहायथाया हिन्दु आइजोफोरनि गेजेराव बायदियै जानानै थालांदोंमोन होननानै संबिजिरगिरिफोरा बुंबोदों सिन्दुरखौ गुबैयै मार्किउरिक अक्साइडजों बानायनाय जायो गोजाम मुगायाव सिन्दुरखौ खुम होननानै मिन्थियोमोन बे खुमखौनो सेफरन आरो चन्दननि गुन्दैजों बाहायनाय जायोमोन उन समाव सेफरननि दिहुनथाया बाङाय जाबोनो हमनायाव बिनि बेसेना बांबोनो हमो जायनि थाखाय सेफरननि जायगायाव हालदैया जायगा लायो हालदै आरो थिंख्लांनि बेगरनिफ्राय मोनसे रोखोमनि पाउडार दिहुनजायो बे पाउडारजोंनो बरिक एसिड सालफ्युरिक एसिड आरो दै गलायनानै सान्दुङाव फोरानब्लानो गोजा गुन्दै मोननो हायो उन समाव बेफोरखौनो गलायाव दैथायहरनाय जायो गुबुन गुबुन मुवाफोरखौ बानायनायनि थाखाय गेदेर गेदेर उद्योग नङाब्लाबो सिन्दुर दिहुननायनि थाखाय बे रोखोम गेदेर गेदेर उद्योग गैयाब्लाबो सोनाब बंग दिल्लीफोराव फिसा फिसा सिन्दुर कारखानाफोर थानाय नुनो मोनो बिनिफ्रायनो भारतनि गुबुन गुबुन जायगाफोरनिफ्राय सिन्दुर दैथायहरनाय जायो सिन्दुरखौ आसाम सोनाब बंग दिल्लीफोराव जर'खायै बाहायनाय जायो असमिया हारिमुआव सिन्दुरा गाहाम खामानिफोर बाहायजाग्रा रोखोमसे मुवा जुलि जानाय साफ्रोमबो आइजोफोरनि थाखायनो सिन्दुरा आंगो मुवा महरै दिनै गनायजाबाय जुलि जानाय साफ्रोमबो आइजोफोरानो खानाय सिद्दा सिनखावनानै गोलाव सिन्दुर फोननायजों खाफालखौ समायहोयो बबेखानि सिख्ला समाजाव सिन्दुर फोननाय नेम गैया आथिखाल सोनाबारि सोदोमस्रिनि बार मोननाय जोंनि हारिमुआव सोरबा सोरबा आइजोफोरा सिन्दुरनि फोथा गोबां आइजोफोरानो सिन्दुर फोननायखौ नेमखान्थि महरै आजावनानै लायाखै बे सिन्दुरा आइजोफोरनि सि सुनायजोंबो सोमोन्दो दं थैनि सिन नेरसोन सि सुनाया सासे आइजो बायदि गोदान सोरजिनि गोहो मोननो हानाय बेखौनो दिन्थियो असमिया हारिमुआव तलनि बिया फोरबोआ बिनि फोरमायथि खाफालाव फोननायनि अनगायैबो सिन्दुरखौ गुबुन गुबुन फुजाफोरावबो बाहायनाय नुनो मोनो जेरै न' गोदान हाबजेनोब्ला दरखंआव मोनथामै फोथा होनाय मागो दमासिफोराव थाथसालाव मोनथामै फोथा होनाय फुजाफोरनि बावनाय लाइजौ लाइयाव फोथा थुनाय बायदि बायदिफोर जुलि जानाय आइजोफोरनि गोहो बे सिन्दुरा जुलि जानाय जिउनि बायदियै मैया दांगा हांगामायाव आइजोफोरनि खर' मेलेमखौ बे खाफालनि सिन्दुरानो सामलायनो हानायनि गोहो होजोबो बबेखानि बे सिन्दुरा बर' हारिनि जानो हागौ गोदो गोदायनिफ्रायनो बाहायबोआखैमोन जायनि थाखाय सुकुराम बसुमतारिया गावनि सुबुं खुंथाइ 1993 बिजाबाव ओरै बुंदों बर'फोरा बर' हिन्जावफोरनि थाखाय सिन्दुरखौ माब्लानिफ्राय बाहायबोदोंमोन आरो बिसोरनि सोंथिखौ रावबो होनो हाया दा बे सिन्दुरानो बर' समाजाव आर्यफोरनिफ्राय सफैदों होननानै बुंजायो बिथाङा गावनि रायथाइयाव बुंबावनाय बायदिब्ला हाबा जाखांमारनो बर' सिख्लाया खाफालनि खर' थोंजों सिन्दुर गाननायखौ आरो खाफालाव फोथासे
फोननांगौ होनब्लानो बिखौ हाबा जानाय होननानै बर' समाजा फोथायो। हाबा जानाय हिन्जावफोरा खाफालाव सिन्दुर थुनायखायनो बर' समाजनि हाबानि फाथैलाय बिसिनाय एबा गारलायनाया जोबोर खमथार। बर' समाजाव फिसाय थैजानाय रान्दि हिन्जावफोरा फिसाय थैनाय लोगो लोगो सिन्दुराबो खाफालनिफ्राय गोमोरलांफायो। जायखियानो जाया मानो सिन्दुरा जोंनि बर' हारियाव एंगार हायै मुवा हिसाबै जायगा लानानै थालांबाय। जुलि फोरबोआव जा गोजा दख'ना थावसि गाननायजों गोजा सिन्दुरनि फोथाजों गोजाननिफ्राय गोजा जाहाबलांना बै हिन्जाव गोदानखौ समायना नुहैयो बेखौ बुंनो राव मोनै जायो। भारतारि समाज जिउनि बे मुवानि बाहायनाया गोदोनिफ्रायनो जेरै सोलिबोदों दाबो आरो इयुनावबो सोलिबाय थाथों। बेनो जाथों हिन्दु आइजोफोरनि जुलिनि सिनायथि सिन्दुर। बिनि बेसेनखौ सिनायथों, अनसायथों आरो अनसायजाथों। एसेनोसै जोब्बाय आरोना, टाइमबो गैया, स्कुलाव थांनांगौ। ओरैनो थास्लायस्लाय दसे फरायदों आरो। बेखिनियानोसै आरोना लोगोफोर, स्कुलाव थांनायनि सम जाबाय, फरिखाबो दङ दिनै क्लास 9 निफ्राय 10। औ 10आथ' गैया दिनै, क्लास 9नि। बाय। अन्नानै आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना हो लोगोफोर। बाय, एसेनोसै।